Ai ơi, xe là bưởi mươn nời. Hàng gấu ai? Nani? Nggak tahu sih kenapa. Biar sih, malah tetap sekarang. Nau thado senang apa nih sekarang? Bidi jenglai masa gunanggo. Jam sana kenapa penasikan nama? Malah ada nama mwjang mana sih dong kandang. Mama ketara ikut ada orang selai ikut macam. Siapa pengaku ada nama sepatu pengen kita dengan ya. Oh apa? Kamu mau ragu gila? Ini kayaknya bisa tuh kenapa lain sih nama? Tush, angkis dah nelagan. Bile, bibina malah macam ke? Bina mau nak kaina. Bina nama apa tuh kulis dong na? Nengme sungai jahab tanah hayana. Sungai jahab tanahnya, mabal labunan lapoi. Kulis akan musai. Thai, nengzira lebih talang, nengzira lebih tanah kurus kar jangan ha. Makan sunyi ha. Hello? Hello? Macam mana ni abu? Nai masa dan basi. Serpong ada mana ai? Serba Nisa hodengmen. Hai, ai, nengam sesu. San 16 lah labi ba. Benuau saya kaya nengha. Michika kotor. Ang berkaman mau sang ini sih hai. Mancan tuh kenapa nggak zaku? Kalau ada cara lomba, sampai melut kalau minta dia. Kau bosan mana Malisa? Nei, mata raga sendung lagi. Aisyam tunggu le jambi puna. Raga dah jengsina jambi. Dah share ayo kau kau desa jalan kena. Ini sih kalau menang manc gue panik ya. Raga dah jengsina. Tuh, bayar jenara lainsi. Nang gue besi mula mana jaga. Angni mwjang mana kau bungsa Halisa. Bukan macam strong lah, nengkau mwjang bertahan. Bisa video pun dia habis macam apa ya. Ang malah yang sana dia nelang anis ni tu nak supaya aku boleh kan? Neng aku putai Lisa, ang ya apa guna ikan? Ada, neng lu aku putai. Ang malah mati pun itu. Tahu tang si Lisa, dah lihat jangan. Tahu macam dia. Roni, tanggal sendung, taruh. Tanggal sendung deh. Masih समायना सिख्ला deh. Laibau, bebaयदि समायना सिख्ला नुफेरथाराखैमोन आं. Thek, आंबो मा सानफ्लाङो.
होद दिनैलाय मा दाबो फैयाब्रा बेलाय दिनैलाय थिगखौना बुंना लाबोथारगोनलां लाजिनाय गिनायखौ दोनथ'नानैबाबो हाय मानोमोन? फंसे खोथासो सोंनो नागिरदोंमोन आं जुदि नों गाज्रि मोनाबा मा खोथा? सोंनो हागोन दे, गाज्रि मोना आङो। खोथाया जाहैबाय नोंहा सोरबा जिउनि लोगोरि दंना गैया? जेबो नङा, दंबा दं, गैयाबा गैया। गैनायालाय गैयामोन, नाथाय मानो? बिदिब्ला आंखौ नोंनि जिउआव जायगा होनो हागोन ना? मानोना नोंखौ जे दिननिफ्राय नुजेनदों बे दिननिफ्राय नोंनिल' खोथा सोंग्रा जाबाय। बेनि फिननायखौ दानो होथ'नो हानाय नङा। जोंनि गावनि फिसा, मानोना जोंहा उन सिगां साननांगौनि गोनांथि जायो। नों बेसे गोबाव सम लायोला, नाथाय बिनि फिननायखौ थाब होबानो जाबाय। आंहा कलेज टाइमाव जानोसै, थाथ'दो होमबा। कन्टेक्ट नाम्बारखौ हरनो हागोन ना? मानो होनो हाया जानो, लादो दे। 9957172936। थाथ' बिदिब्ला। मानसियानोथ' हिन्दी फिल्मनि रमान्टिक सिनफोरखौसो नायो नामाब्रा, ओंखायनो एक्सेप्ट खालामलायाखिसै। उनाव होगोनसो होनबावबाय। दे, दाबो जेबो नङा, कलसल' जानो नाङा। हेलौ सोगोम, आं जिरिनासो। आं नोंखौ दानो गुमुर दैसा सेराव लोगो हमनो हागोन ना? गोबाव जाबाय नामा सोगोम? बारा गोबाव जायाखै। नोंनि दाख्लै बुंनाय गासै खोथाखौ आं गनायबाय। आं दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों, मानोना नोंदि आंनि खोथाखौ गनायबाय। हाजारखि जेंना जेंसि फैया मानो, आं नोंखौ मालाबाबो बावनाय नङा। नै, आं नोंनि खर'आव दांनानै समाय लायो। नों दासो बिदि बुंदों, उनाव थगायनाय नङाथ'? आंखौ फोथाय जिरिना, आं गुबुनफोर बायदि नङा। आं फोथायबाय नोंखौ, आंबो नोंखौ मालाबाबो बावनाय नङा। माहायबा थांनो नागिरदोंमोन नामा लिसा? हाजिरायावसो थांनो नागिरदोंमोन आं, गारियानो गंसेबो फैया। फैदोना, आंबो बाजारावनो थांनो नागिरखादों, आंजों थांफानो हागोन। हेल', आंखौ दा नेक्स्ट लामायाव लोगो हम। मानोबा लेंहरदोंमोन जिरिना? नोंजों थाफानाय सिख्लाया सोरमोन? है, आंनि लोगोसोमोन जाम्बिलाय। लोगोसोना गुबुन आलादा मोजां मोननाय? मा सन्देह खालामबाय थायोब्रा? आंखौ फोथायना। नोंखौ फोथायनाया आंनि जोबोद गिदिर गोरोन्थि। जिरिना, बे आंनि लोगोसो, आंखौ फोथाय, एसे बुजिनो नाजा। माखौ फोथायबावनो, माखौ बुजिबावनो? जानो नंगौ नुखाबाय, जा बुजिनांगौ बुजिखाबाय। नोंजों सोमोन्दो लाखिनायानो आंनि जोबोद गिदिर गोरोन्थि। जिरिना, नों जा नुदों, जा खोनादों, बे गासिबो नंखायसो। गोसोआव ला, दिनैनिफ्राय नोंजों आंजों जेबो सोमोन्दो गैला। जिरिना, ओइ जिरिना, नों आंखौ मानो फोथायाखिसै? आयै, ओइ आयै, बायजोआव ओंखारबोलाय। सोरथो जाखो आलासियालाय? बेयो लिसा आयै, मानोना नोंनि नोंहामजो। बियो आंनि मोजां मोननाय। जारौआ अबेनि जाखो? आरो न'खराव सोर दं? आं सदाइबोनि मादै, आंहा न'खराव रावबो गैया। आं गुबुननि न'आव थानानैसो देरनाय लावनाय। बिदिसो होनबा? आं बुंखादोंमोन ना, गुदि गैया बिजौ गैया न'खरनि फिसाजोखौ आं बिहामजो गनाया। नोंस्रा बे न'खराव जायगा गैया। दे आयै, जुदि नोंबो लिसाखौ बिहामजो महरै गनायाब्ला बे न'निफ्राय ओंखारलांसै।
आं जा बुङो खनसेल' बुङो बेनो फाइनाल जायो नों बहा थाङो नों मा खालामहैयो बे नोंनि खोथा आयै आदाखौ बिदि खालामनाया गोरोन्थि जाबाय नामा? गोरोन्थिया आंनि नङा नोंदानिसो माथो सोलोंसै लिसा सोर बे? बियो आंनि कलेज फ्रेन्ड सोलोंसै हा बहाथो थांनो नागिरदोंमोन लिसा? नोंनो माबे रावजों मानिफ्राय जुरिनानै खिथानो आं सोगोन लिसाजों आंजों मोजां मोनलायनाया 5 बोसोरानो जाबायमोन नाथाय आं दिनै बेखौ हाबा खालामनो न'आव लाना थांनायाव जोंनि न'खरा जोंनि मोजां मोननायाव हेंथा होदों बेनिखायनो आं लिसाखौ लाना गुबुन दाबसे जायगायावसो थाहैनो नागिरदों बबे जायगायाव थायो आरो सोरबाफोर सिनायनाय दं नामा? न'आ सिगां बबाव थाहैगोन बहा मा खालामहैगोन बेनि जेबो सिमा गैया लिसा नोंसोर जोबोद गिदिर गोरोन्थि मावबाय नामा? खमसे खमथ' खनसे गनायाखै खननैखौ कनभिन्स खालामनो हायोमोन ना मानोना मोजां मोनलायनायाव सहायनो हानायासो जोबोद गिदिर गोनांथि होननानै आं सानो बिसोरो माब्लाबा गनायनाय नंखाया गोसोखौ हमथा दिनैनिफ्राय नोंसिनि जेंनाखौ सुस्रांना होनाया आंनि बिबान थौ आं सावरायहैगोन जिराय आयै आदा फैदों नै मादै जायख्लं आरो लिसानि खोथासो रायलायनो फैदोंमोन आङो बिसोरखौ आगान होनोबो सानाखैमोन आरो हेंथाबो होनो सानाखैमोन बे जोंनि न'खरनि सासेल' फिसा हौवा बिनि जुलिनि थाखाय गासिखौबो दुखु होनाया मोजां जानाय नङाना बियो नोंसोरखौ दुखु होनो सानाखै मादै बेनिखायनोथ' आं नोंसोरजों रायलायनो फैदों न'खरा उनाव थानाय बिदा फंबाय बायदि जानांगौ सिगाङाव आवगायनो हायै बायदि खैफोद जानो नाङा बे जारौहा रावबो गैया नाथाय आंहा बे जारौनि सोमोन्दै जेबो गैयामोन खमसे खमथ' बेखौ मोजां गाज्रि बुंनो गावनि आंगो थानांगोनथ' बियो नोंसिनाव फैयोब्ला गुबुनखौ मानो दुखु सुखु फोरमायनो नोंसोरथ' थागोन ना माखासे जुलिया गावनि न'खरखौ जुदा आरो बे न'खरा लिसानो मोनसे गोदान न'खर जोनोम होगोन आरो बिसोरथ' गावसिनि मोजां मोनलायनायखौ नोंसिनि सिगाङाव फोरमायदों मोजां मोनलायनाया मोनलायथारनांगौ बे नङा आरो मोजां मोनलायनायाव निउस जायोब्ला मोनसे जिउआ थोजासे नङा नोंसोरखौ बुंनो आंहाथ' गेदेर मानसिबो नङा नोंनि गुवार गोसोजों बिसोरखौ बोजबगोना बोजबा नोंनि गोसोसो मादै आं सानदोंमोन हिनजावनि न'खरा बिदि जानांगौ बिखुनजोखौ बिमा होननानै मानिग्रा बिहामजो मोनगोन आं बेखौ सानफेराखैमोन आं मानो गनाया जानो दे मादै बिदिबा नोंनिसिम गोजोननाय थाबाय दे मादै आं बिसोर सानैनि जुलियाव लिसानि जानानै मदद होगोन आंखौ निमाहा होदो आफा आरो बिहामजो आइ नों मानो निमाहा बिदो गेदेरफ्रा आं बेफोरनि सिगाङाव मालाबाबो निमाहा बिनो नाङा थौ आफा प्लिज जाहैदो आंनियानो जोबोद गिदिर गोरोन्थि जाबाय आङो सिगाङाव थांनानै निमाहा बिनांसिगोन सोगोम रथलाय आंखौ निमाहा होदो सोगोम मिथिस'यैयाव आं नोंखौ जोबोद गिदिर गोरोन्थि सानफ्लांबाय गोरोन्थिखौ बयबो मावखायो जेरिना नाथाय नोंदि आंनाव दिनै निमाहा बिबाय बेनो आंनि थाखाय थोजासे नों आंखौ सिगांनि बायदि बजबफिननानै लाफिननो हागोन ना मानो हाया जानो हागोन आरो नोंथ' बिराद गिदिर गोरोन्थि मावाखैना